ब्लग चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय दिनै माने NHPनि बागै आं दिन्थिगोन दैबाना जादों दिनै दैबाना जानानै खामानिबो जायाखै जेबो जायाखै ओमफ्राय खारनायजों उसिफावजोब्बाय आरोना दैया बेखौ नोंथांमोननो आं दिनै दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय था नै ओरैबायदि माने उसिफावनानै जादों आरो जास्ट नायलांबाय थादों NHPCआव माने ओरैबायदि अखा हानायनि जाहोनाव माने लामाया बायबाय आरोना नै बेजों माने माल माथा लाबोयोमोन बायदिसिना अन्थाइ आरो बाला लाबोयोमोन दिनै इयो बायबाय आरोना नै गाहायाव नै बिराद गाज्रि बायदों खामानिया स्टपसो जालायसिगोन नामा नै NHPCनि माने लामाया बायखांनायनि गेजेराव दिनै माने जादों आरो दा बिराद गाज्रि बायखांबोदों ओमफ्राय लामायाबो बायजोब्बाय आरोना सिरि गाखोनांगौ सिरि गाखोनानै आरो थांबावनांगौ गोजौआव बेखौ गाखोनांगौ गोजौआव सिरि गाखोगासिनो बे फार्स्ट स्टेप सिरि आरोना बे सिरिखौ गाखोनानै आरो मोनसे सिरि गाखोबावनांगौ गोजौसिन गाखोनानै आरो ओमफ्राय गोजौ मोनबावो दा गोजौआव खामानि जायो आरोना जोंनि खामानिया गोबां माने लस जाबाय आंना दिनै NHPCआ
बिदिनो बायदिसिना अक्सिजेन गेस काटिं सेट आरो बिराद बुस्थु आरोना पाइप बायदिसिना दैयानो दै ओरैबायदि बुंजोबनाय माने दैया माने ओरैबायदि गाज्रि थासारि आरो फार्स्ट टाइम माने बुंफबजोबनानै सेस गाज्रि जाजोब्बाय माने दैयानो दै जाजोब्बाय आरो ना गासैबो दै माने ओरैबायदि दै गाज्रि खालामखाबाय आरो जायगाखौ खामानि मावनो हायि बायदि ओरैबायदि गाज्रि थासारियाव दं माने हमना नायलांबाय थानो जाबाय माने मोनफ्रोमबो टार्नेलनि दन्दर सिंजों माने दैया ओरैबायदि माने गबोदों माने बायदिसिना खामानि मावग्रा आगजुफ्राबो सेस बायजोबना दं गोजौथारनिफ्राय भिउ बायदि नुयो नै दै बाना जानानै दिनै ओरैबायदि माने थासारियाव नै लेबारफ्रा ओरैनो दं माने गाहायावबो नै बिराद मानसि दं नै ओरैनो दं आरोना खामानि दिनैजों ओरै लामा दंमोन नैनिफ्राय ओरै लामा ओरै फैयोमोन अन्थाइ लाबोयोमोन ओमफ्राय नैथिंनिफ्रायबो ओरै फैयोमोन आरो बिदिनो बे हायजोब्बाय नै